Hello friends, good morning. आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा जों बेयाव सावरायगोन बेनो जाबाय सरकारि न' एबा PMAYG। दा नोंथांमोननिया गोबां नेगासिनो दङ जोंनि गामि ओनसोलाव जे जोङो मा खालाममारनांगौ। गोबां भिडिअ मोनबाय जे अनलाइन आरो अफलाइन, दा बेनि सायाव जोङो सावरायगोन। दा नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनो मोजां मोनो लाइक खालामनो दाबाव, आरो जायफ्रा आंनि बड' जब इनफ'आव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो नंगुबै आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोनगोन। दा नोंथांमोना आइडि दं आरो गैया बेबायदि बेनिफिसियारि थायो। खायसेना दं आरो खायसेना गैया। जुदि नोंना गैयाबा नोंहा जेबो गिनांगौ गैया, नोंथांमोना आइडिखौ होनाय जागोन। आरो बे आइडि होनायनि पारमिसना दासिमबो फैथ'वाखै, जेब्ला फैयो नोंथांमोना मोनगोन। स' बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दंखायो, आइडिनि दासिम बिदि अफिसियेल अर्डार फैथ'वाखै आरो सार्भेनि थाखाय फैथ'वाखै, एबा गोदान न'नि थाखाय दासिमबो अनलाइन आरो अफलाइननि अर्डार फैथ'वाखै। अके, स' नोंथांमोना फार्स्टआवनो क्लियार जा, रावजोंबो थगायजानाङा। दासिम न'आ अनलाइन जायाखै, जेबो पारमिसन गैथ'वा। आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेट मोनगोन, बेनो जाबाय नैबे बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा सिगां जोङो अफलाइन जायोमोन, अफलाइन नोंथांमोनखौ सार्भे खालामनानै अफिस लेभेलावसो अनलाइन खालामनानै गोजौ फारसेयाव माने दैथायहरनाय जायोमोन। बेनिफ्राय आइडि फैनानै एक्टिभ खालामनानै न'खौ होनाय जायोमोन। आरो जेब्ला आइडि फैगोन अब्लासो जिअ' टेग खालामनानै नोंथांमोनखौ सार्भे खालामगोन। दा अफिसियेल साइडआ बेनो नै, बेयावनो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन। जायनोखि नोंथांमोना रुरेल डेभेलपमेन्टनि एबा गामि ओनसोलनि बेयावनो स' नोंथांमोना मोनदों। नाथाय गोबांथार चेनेल एबा गोबांथार भिडिअस ओंखारबाय अनलाइन जादों होननानै। दा मोनसे बेयाव आवाज प्लास सार्भे होननाय मोनसे एप्लिकेसन दङ। जों बेयाव क्लिक खालामबा माखासे गोदान बाथ्राखौ जों मिन्थिनो मोनगोन। बेनो जाबाय जायनोखि सिटि ओनसोलनि एबा आरबान एरियानि बिथांमोननिया माखासे फर्म फिलआप जागासिनो दङ एबा जादों, बाट आसाम स्टेटआव। स' आसाम स्टेटआव दासिमबो जाथ'वाखै, बे सिस्टेमखौ खालामथ'वाखै। नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानाङा। डाउनलड मोनसे लिंक दङ, बेयाव क्लिक खालामबा नैबे एप्लिकेसनखौ नोंथांमोना माने सार्भे एबा KYC मोनदों बेखौ जों माने मोननो हागोन आरो। नाथाय बेयाव दासिमबो जोंनि आसाम स्टेटआव खामानि जायाखै। अके, स' नोंथांमोना आन्दायनाङा। अके, स' बेयाव लिंक दङ, बे लिंकआव क्लिक खालामबानो बे इनस्टल जायो आरो। नाथाय दासिम नोंथांमोना खामानि बेयाव मावनो हानाय फेसिलिटि मोनथ'नाय नङा। मानो होनोबा सिगांनि सिस्टेमा जोंहा आसाम स्टेटआव माने गामि ओनसोलाव अफलाइन जायोमोन। दा जब कार्ड थाथारनांगोन, जब कार्ड थाबासो न' मोनो। अके, माने जब कार्डआवसो फैसाखौ सोयो नालाय, आरो जब कार्ड थानानै नोंथांमोननिया जब कार्डजों आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन, आरो जब कार्डजों नोंथांमोननि बेनिफिसियारिनि बेंक एकाउन्टजों लिंक जाथारनांगोन। होमबासो नोंनि एकाउन्टआव रांखौ सोगोन, न'नि फैसाखौ आरो। नङाबा लिंक गैयाबा नोंथांमोना मोननाय नङा। स' दायो जों बे लिंकआव क्लिक खालामबा जोंहा एप्लिकेसनखौ माने डाउनलड खालामनो हानाय अप्सनखौ होयो आरो। नाथाय बे दासिमबो प्रपारलि एबा मोजाङै खामानि मावाखै। आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नेटआबो डाइरेक्ट बन्द जानाय क्लस देखायदों। दा जियानो जा नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामथ'नाङा। जेब्ला अफिसियेल अर्डार फैगोन, नोंथांमोना जुदि अनलाइन जामारोबा खालामबानो जाबाय। स' दासिम बेनो गुबै बाथ्राया, आसाम स्टेटआव अर्डार गैथ'वा। सिगांनिया जाहैबाय नोंथांमोनखौहाय फार्स्टआव मा जायनोखि आइडि दङ एबा गैया, नोंथांमोनखौ जिअ' टेग खालामनानै बेखौ ब्लक अफिसाव माने एप्रुभ खालामनानै गोजौ लेभेलाव हरनाय जायोमोन। आरो देग्लायबो बे सिस्टेमानो, नाथाय दासान्दि अफिसियेल अर्डार फैथ'वाखै। आरो जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन। बेनो जाबाय नैबे बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। नाथाय मोनसे बाथ्रा सिगांनो, जायनोखि सार्भे खालामग्रा माने साख्रि मावग्राफोर दङ, बिथांमोननि आइडि एक्टिभ खालामना होनो नागिरदोंमोन। दासिमबो बे आइडिया एक्टिभ जाना फैथ'वाखै गोजौनिफ्राय। आरो जेब्ला बिथांमोना माने स्पेशेल आइडि, इउनिक आइडि थागोन ना, बे आइडिजोंसो न' थांनानै सार्भे खालामनानै नोंथांमोना आइडि होनाय जागोन, आरो लोगोसे न'खौ होनाय जागोन आरो। दा नेक्स्टआव गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मोननो हागोन।